Good morning everyone. Hai lamsogo ketal video जों ता तिनि हिंगां केते सिसा जुदा भिडिअ नायलायनाय आबो हा वाक बाजाराव थांलायनाय दै वाक दाउ सगै दंमानि हारि जों वाक संमानि बिसोर नायलायनाय के yang hongke वाक रिजाक अ ini ara वाक दंनाय याम हाय वाक no बुथारो आबोनि बरे हिंगां केनो बनो सगो केते राखागो के बाजार तिखलाय फावजागो के फारि जों वाक बाजाराव थांलायनाय हारि अबखे वाक बाजाराव वाक न सगै दंखा गेस बायखाय हर गोबां रुवै सगताय हुप्रेव खाय सगै दं ताय दै बहायनो लो आयंगो ताय कैसा ताय संसा गरो हंके ताय संसा अबनो हंके सगै पाइजाक बनो हुप्रेवै कसा खाय दै लुवै खायनि अब हंके ताय संसा अब वहा कतबां खानाय नेदि अब देसी क्रस नि साव ब्रक के अवाक न सगै दंद्र खाय हरबाय एबा के गेस बाय खाय सगै दङ ताय गुदालाव के रगो अबंगे सकबाय पाइजाक बनो के तेब नायथावरानि एबा के तेब कसं खायनि बागै रगै दं के बाके रक नायदि ब्लेड हाय कायसा दङ आ ब्लेड हाय बायके साप खाय रगै खिबो जे प्रोरगो आपो बाहानि बुकुरसे खसावै साप ते कैसे पलासे बाहान बुकुर हाय करमो आबो रग जागै थांगो कि कोन फोन गरैङै थांगो आसके नायथके रग जागै थां के बनो तुइबो लुलु जागो ते और नायने दि फारनाय खरसा दङ बके किसे साप रग खाय दंखा ब्रकनि फालमानि जागानो साप खाय नायथक खाय रैतो के ताबो के राखा का बिनि खाखलाबो एबा के बहगो राखागै बिनि बिसिनि आमानि रगना तिखलायनाय अ जागानो वाहान फालजोंमानि जागा अ सेट के तो वाहान फालजोंमानि से याक्सि गला बुखा के वाहान फालजोंमानि इ आरो न वाहान बाजार ताई अबो के दुकमाली बाजार और दुकमाली बाजार न अब हाय वाहान रगबो फालजागो बाय संसुनाय लेखा वाहान बाहाके फालजाक के वाहान फालनायनि सिगां वाक न बुथारो आबोनि बने बनो सगो ताई आबोनि बरे के राखागै आबोनि बरे बाजाराव फालजागो ठीक न वाक न बाहाके सक सिनुखा आगे हिंके बल बाइक हर बाइक सगो ताबो खांके ताइसा जुदा का ता गैस बाय सकलाय सिनुखा गैस बाय सकमानि ताई आबोनि बरे साक के ताई करमखे रगै आबोनि बरे के बाजाराव फालजागो के ताइसा मालाय पिनाय बाय बाय जतन न